फरेस्टनि बलेर'आ डिउटिनिफ्राय फैनायाव गाज्रि जादों। सान्तिपुर हाथायाव सालायजायैखाय नै सामस गिदिरजोंसो हायखांबाय। बे सामसजोंसो हायखांनानै लाबोनांबाय फाहामनो। बेखौ दा टयलेटआव लांगासिनो दर्जि एबा टयलेटआव लांगासिनो रिपेयारिं खालामनो। मानसिया गारियाव गाखोयो, गारियाबो गुबुनाव गाखोयो माथो। खर'खौनो थिखानांलांबाय हनै। हाला लोंनानै खर'खौनो थिखांनो हायाखिसै नामा? बलेर'आ लोंनानै खर'खौनो थिखांनो हायाखिसै। मालायासो थिखानांबाय खर'खौ। बै बिराद गिदिर सामस, बे सामसजों हायखांदों बलेर'खौ। टयलेटआव एबा दर्जिनाव फाहामनो लांगासिनो दं। फाग्लासो।